Sanmungo Mario Borduna. Dugu kecil Khumulwng rangka kaca kecil kita sekarang masuk Sanmungo Mario Borduna. Khumulwng sabi ni sekali yang masuk Sanmungo Mario Borduna. Baru सरकार itu sudah Tipralandni bersama orang. Baru सरकार japa japa tengah tengah lama semua sebenarnya Tipralandni amalan kono dinaya kerja. Ini government Tripura selama japa japa tengah lama semua sebenarnya Tipralandni amalan kono dinaya kerja. Balan debor mani hozolai. Siga family hozolai. Balan debor mani hozolai. Ini debor mani hozolai. Siga family hozolai. IW company hozolai. Ini nama IW ini bukan seni hozolai. Balan debor mani hozolai. Debor mani hozolai. Ini debor mani hozolai. IW ini hozolai. Bus kangen nanya seperti kayak. Hello. Abo, tim jago, prepare jago. Gak hay kena isi link tangte. Ano?
Gonish Debormani netrite Khumulwng Mushibla Phando Basakha. Gonish Debormani netrite Shikla Phando Basakha. Focus Debormani netrite Jini IPFT Pukul Shogo Basakha. Gonish Debormani netrite Shikla Phando Khumulwng Basakha. Chini Focus Debormani netrite Khumulwng Barok Basakha. Chini Focus Debormani netrite Khumulwng Barok Basakha. Khumulwng Barok Khajani Babai Barok Basakha. Mike. Salbesek ngkha tai salbesek romai tongnai o long march nahar mungtam o long march yesaikna Bulan hambai sini lagi tong bisnes kai belbara RT block ni AG chairman tai party ni BGS ta kones tai oro ya Chini yo IPFT ni AGS tai organizing secretary tai বিভিন্ন division ni yo IPFT block থেকে তিনি বাকি প্রায় 25 দিন থানায় 2021 17 জানুয়ারি नि सिमी गोलाघाटी टाउन हॉल नि हायगबा बिश्रामगंज डिविजन खलाइजा मोसं पुला फास जों लं मास जों गाय प्राय जों 14 ता डिविजन क्रस खाइखैया ओ डिविजन र उनकाय सिपाइजला गुमती ताइ साउथ गा प्राय मोटामोटी साउथ डिस्ट्रिक्ट सेस न गाचों ताबो वेस्ट तिरफ्राबो याकनुगलाइजा तिनि खुमुलुंग डिविजन और फाइसबाइजा कमनि बागै सिने एकताना उद्देश्य सिने नाहारमं ताखलाइनि जे एडीसी बोर्ड आबो तिब्रा सरंनि बेलायखेनो माने गोपालचों रजानाय बोर्ड आङा साखलायो मो डिस्ट्रिक्ट काउन्सिल इलेक्शन जों IPFT मेजरिटी जदि जों संख्या गरिष्ठ सरकार गठन खालायखाय ताखलायो जों अधिवेशन फार्स्ट कलमनो जों तिब्रालायनि बिल पास खालायो इंडिया गभर्नमेंट नि थानि रहनानि बागै जों प्रस्तुत दंनाय मोनि बागै चिनि जत्तो आमचाय तो अन्य रिजनल पार्टी नेशनल पार्टी खालाय तंनाय दङ जों मनो मेसेज रनामु जोंगो जों रैबो फायका पाहार ग्राम अञ्चल जत्तो जागा जों लं मास खायनो जागो शुरू तिब्रालायनो नासिगै चिनि जाति पसाबुति रंनो मथानानि बागै एकटा अक्षरमाखा आबनो जत्तो सुबाथ हुनै जोंनि लं मास खालायदों ताई बस कांगो चिनि प्राय ए रूट आसाम आगरतला रूट ना आयं ना जों खायजायाखो आपनो बाकी दिनो जों खायनो बागै जों प्रस्तुत मने बागै मोटामोटी यां नारनि गांगाय जों खानासरिनो पाइने नरक नि स्लोगानो खानाका जे नेशनल पार्टी नो बुटटार दि किन्तु IPFT ता नेशनल पार्टी बायनो एलायन्सिंग हास्टेबो सरकार चालुगै दङ बे बबाहि मिनिं पब्लिक रो बुसिनायबो अब तो कक्सैनो नेशनल पार्टी नो तार दि पलटिनो जों आच्छा बीजेपी बाय IPFT जो सरकार ठीक न ता जों अरनगो जता जों कैबिनेट अफ माइनॉरिटी आर जों असेंबली बो माइनॉरिटी जेमन राज्यबो जों माइनॉरिटी तेमन भाबे जे जों जुट जोंर आशा खालामनि जता नेशनल पार्टी रो डेभलपमेंट तो अब बरक रैमे आफाना एकटा जोंनो उन्नयन डेभलपमेंट फाइटनि जथेष्ट सुबनाय किन्तु बा ब्रनो 3 बोसोरनि सरकार जुट सरकार फोरनि कुनु चिनि बागै सामुं काहाम तांया मने बागै म हंकाय सुदु ST संरक्षित इलेक्शन मने बागै केबो नेशनल बुथ रियाउइनो तंका जानाय कारण तांगे मेला थानाय गणमुक्ति परिषद दं एजे CPM नि परिचालना खायजा बर थायजा कक साइमिया अधिवेशन आयगबा जे काउन्सिल 25 ता 30 ता बोसोर बरक जायथाका मने बागै जों तिनि ओ BJP बो हायनंलाय फायगांगांकाय बरक सिन जातिनि बागै सामुं खायगला गामनि बागै जों म स्लोगान हररंनि थानिबो मेसेज रनामु जों थानाय एसेम्बलियाव ककरै जों बनो सरकार चेन्ज खायनि बागै रखा किन्तु बंकांका एकदम निन्नुखुनि म 28 ता सुदु ST संरक्षित गावबो जों 28 ता न जों मानो नांनाय ओ जागाव जदिनो केवो निजिनि पकेटनि बागै निजिनि फायदानि बागै निजिनि हामना जानानि बागै बुट रुइ तंगै जदिनो चिनि बररकनि हामनानि जत्तो तिप्रासा नि हामनानि बागै बुट रिया गांका बो सालायगला माने बागै जों नेशनल जे पार्टी बा माइन्डिस तंनाय रंग जों अपनो
आंखौ खायनाय मेसेज होनाय बर' गाबनो बुट गैयाबो जोङो दाबर चिनाव बुट होयो जोङो जय जुक्त खायो तारमाने बीजेपी बाय ताकलाय एडिसि बुट एलायन्स जोंनानि बखा थाङै दंया IPFT बे बीजेपी बाय इखौ साबो बाय एलायन्स जोंनानि थाङै दं कोन आवाज दं ना अब आं पार्टीनि एसे खरबसा जिएस नगै बायो IPFT नि एडभाइजरी चेयरमैन नगै आं अब कुन साइमी अब चिनि सुप्रीमो चिनि पार्टीनि जे सुप्रीमो पोजिशन डिपेंड खायो अब बरं डिसाइड खालायतो बाकी चिनि थानियो जों अब जे जों लं मास जों पार्टी जे जाति रत्न गंनागो गति खिनेन बागै प्रचाराव जों खालायो 25 दिन धरे लं मार्च चलिबाय दं पाइथागन रंनि खुमुलुं डिभिजन फाइ सपाइका बबा हाइके लामजाक सका सालबेसे खुमुलुं डिभिजन बर हिमनाय अब के साइखना हामबाय सिनि हानि हाय सिनि मिडिया रुपमा जों साइमानका जे बरक युथ IPFT सारा त्रिपुरा गनाङै लं मार्च खायनानि जे टारगेट ना हारि दंमाने जों साइमानका चिनि 25 दिननि साल' खुमुलुं डिभिजन वेस्ट डिस्ट्रिक्ट आन्दाराव जे हापाइका बरकनो जों खुमुलुं डिभिजन इंलै जों बरकनो खाबाय खुबाय लामजाक सगै जों बरक बाक्सा ताबो गदालि जों पार्टिसिपेट खालाय दङ बनि बागै चिनि टारगेट चिनि एम जों जत्तना एक जों जत्तना युथ की IPFT जत्तना जाता पार्टीनि ब्रादारहुड अर्गेनाइजेशन तंनारा जत्तना IPFT र त्रिपुरालेण्ड सपोर्ट खायो अबन बागै त्रिपुरालेण्ड टारगेट ना हारेना जों लं मार्च खालाय दङ बनि बागै जों ताइबो साना क खालायो जे जों 2009 नि सिमा IPFT र जे त्रिपुरालेण्ड दिमान्डति जे आन्दोलन खालाय फेमेनि अ जागाव गोबांमा बररक साइ दंमानि जे थानाय विधान सभा बाय ताबक जे एडिसि बसक फाराग थानायो बीजेपी बाय एलायन्स का ताबके IPFT रक बायके जे खालाय दंमानि अबनि उद्देश्य ना अबन सानमाचो चिनि टारगेट चिनि उद्देश्य ना जों सारा त्रिपुरानो नाइमी आपन जों एडिसि एरेना आपन जों आलादा खालाय खागे अबनो उद्देश्य तसे दिनै जे लं मार्च ओ एडिसि न आलादा जुदि खालायनाय हार मानिया हंकाय त्रिपुरालेण्ड साना मानिया हंकाय चिनि त्रिपुरा सानि भबिष्यतनि ताइ थांजोंनाय कुन लामा करे अबनो बागैना मेइन टारगेट अबंखा चिनि ताबो जे एडिसि टारगेट खेमेनि अबनो तिना ओ लं मार्च न आं मने खायो अबबाय चिनि रिलेटिभ दं होनना वनसु लं मार्च नि हारमंग तो एडिसि न दखल खालायनानि बा त्रिपुरालेण्ड नि सानमंग के ताबक नरंनि खुमुलुं डिभिजन तो एडिसि नि हेडक्वार्टर आलाजा 25 दिन 24 दिन जगह जे बेराय फेमेनि हिमै फेमेनि आबो निसे बिसक जुदा खैनर गबर खलायथं खुमुलुंग बिसक खहम ददम के खलायथं जों तो सिनारा जों जत्तन हहम ददम खलायनानि सिनि जत्तन संनाय खुनाय जाता सिनि IPFT नि ब्रादारहुड अर्गेनाइजेशन जत्त माने अर्गेनाइजेशन जान दoi खातलाय तमनि जों नगो अ जागा जों के TN year राव खायक जों तेरक तिनि फानक्राक बदल होनि तंनाय राव बरक जत्तन जे मानसा हेल्प खालाय जों दङ जों जे मानसाखौ हहम ददम के खालाय बरक सालनयो खुमुलुं डिभिजन तंलांनाय अबन बागै जे मानसा जों बरकनो सुबास खालायलांनाय अबन यागुलो खुमुलुंग ताम जनसभा खालायजांनाय अब तो जेटा शिड्यूल युथ IPFT जेटा रान खाय तंनाय राव बरकनो अ जागा बरन दङ तामखे तिनि खुमुलुंग खायसा जे ओ रेलीनि पाइमानि सारिगो खायसा जनसभा खालायनाय अब जत्त डिसाइड खालायो जत्त अबने माने रोड मैप अब जत्त खालायो अब जत्तनो डिभिजन जारा जे इ तंनाय बरन यागन अब या फाटा बरन समस्या भारतीय पवित्र संविधान के 3 नंबर की बैलेंस ओ तखरा फे ओ तखरा फे ओरा के दिल में से दलत पे ओ तखरा फे ओ तखरा फे ओरा के दिल में से दलत पे
Terima kasih.